হসপিটাল বন্ধ করানো চলিব সিভিল হসপিটাল বন্ধ করানো চলিব সরকারের সিদ্ধান্ত আমি মানি গেলাম সিভিল হসপিটাল আমার লাগিবই क'क्राझारबासि जिंदाबाद क'क्राझारनि इसिबां सेजन नागरिकफोर अर्गानाइजेसना जिखि जाया मानो बेयाव खुनु दल संगठननि बाथ्रा फैया बेयाव सचेतन नागरिक बे गासिबो रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ जेरै दं बिदि लाखिनो थाखाय आन्दलन खालामदों आरो बे आन्दलना बबेबा मोनसे दल संगठननि नङा बियो समस्या जोंनि बयनिबो रायजोफोरनि समस्या ओंखायनो बे रायजोफोरनि समस्या हिसाबै बेयाव गासिबो इरेसपेक्टिभ अफ अर्गानाइजेसन्स इरेसपेक्टिभ अफ माने माबा खुनु जेबो फारागथि गैयासे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ जेरै दं लाखिनांगौ होननानै जों आन्दलन खालामदों बे आन्दलना सानबा जाबाय आरो जों लुबैदों जे बेसरगाव जानाखि सिभिल हस्पिटाल मेडिकेल कलेज जागोन बे मेडिकेल कलेज जाथों आरो बे मोजाङै जाथों जोंहा बेयाव खुनु बादा बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु बेसरगाव नोङो मेडिकेल कलेज जानाय लोगो लोगो बे थाखानाय रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाला जे उथायनांगौ जे बेखौ खुनुदिन लुबैया आरो ओरैनोब्लाबो जे जेब्लानाखि बेसरगाव सिभिल हस्पिटाल लुफुंनाय जागोन होननानै जेब्ला फोसावनाय जादोंमोन बे समावथ' खुनुदिन बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ लुफायनाय जागोन होननाथ' बुंनाय जायाखैमोन जे सिभिल हस्पिटाला जागोन खिन्थु रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल थागोन बाथ्रा बेसोमोन दा दिनै जोंनो गोदाननिफ्राय गोदान जोङो मोजां सफिस्टिकेटेड इकुइपमेन्ट गोनां हस्पिटाल जोंनो नांगौ मेडिकेल कलेजआ साबसिन नङा जोंनो क'क्राझारा मोनसे सेन्टार बे बिखा बे जोंनि बर'फोरनि ट्राइबेलफोरनि आरो लोगोसे बे साराउन्डिं थानाय इसिबां माने जाथि गसिबो दं गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बि जाथि गसि दं बिसोरनि थाखाय नैबे क'क्राझारनि जायनाखि रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल बे मेडिकेल सेन्टारमोन बे ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय बेखायनो बेखौ लाखिनांगौआ जोंनि थाखाय बयनि थाखाय खोब गोनांथार आरो बे सिभिल हस्पिटाला जोंहा हिस्ट'रिक मोनसे माबा दङ जारिमिनारि मोनसे सोमोन्दो दङ हिस्ट्रिक मोनसे सोमोन्दो दङ जे बे जाहैबाय हिस्ट्रिकेल सोमोन्दोआ जाहैबाय रुपनाथ ब्रह्मआ सासे बर'नि समाज सिबियारि रुपनाथ ब्रह्मआ बर'फोरनि थाखाय गोबां खामानि मावलांदों बर'फोरखौ बुंनो थाङोब्ला बिसोरनो मेगन नुदों बर'फोरनि अधिकारखौ बिसोरनो बुंजेनदों ट्राइबेल बेलनि बाथ्रा बुंनाया बिसोरनो बुंदों जोंनि रिजार्भेसन बाथ्रा बुंनाया बिसोरनो बुंदों जेब्ला बर'फोरखौ सै लै खालामदोंमोन हारसाफ्रा थाजाबोआखै जाजाबोआखै मुगैदों जेराव साया नामल सुवा जायोना बर'खौ मुगैदों बे समाव रुपनाथ ब्रह्मआ सेपारेट ट्राइबेल हस्पिटाल नांगौ होननानै थिनानै आलादा भाबै फरायनायनि आलादा भाबै ट्राइबेलफोरनो थानायनि बेबस्था खालामनो थाखाय दाबि खालामदों दा गथे रुपनाथ ब्रह्मआ सासे गिदिर समाज सिबियारि जाथियाव गिदिर मोनसे कन्ट्रिबिउसन दं दा बेबायदि कन्ट्रिबिउसन थानाय रुपनाथ ब्रह्मनि बे मुङाव सिभिल हस्पिटाल लुनायखौ जे बोखारफिननो नागिरनाया जोबोद अननाय बे खुनु सैजोथ खालामथाव नङा बे जोंनि थाखाय गिदिर ग्रेट हिउमिलेसन जोंनि थाखाय बे जोंखौ असनमान खालामनो होदों बर'फोरनि एक्जिस्टेन्सखौ असनमान खालामनो होदों गतिके बेखौ जों सैजो खालामनो हाया रुपनाथ ब्रह्मनि नामाव जा सिभिल हस्पिटाल लुबाय बे साबसिननिफ्राय साबसिन जानांगौ बे गिदिरनिफ्राय गिदिरसिन जानांगौ जों बेखौनो दाबि खालामो बेनिखायनो बे दिनै बेसरगाव मेडिकेल कलेज बानायनाय लोगो लोगो जे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ बोखारनो हादों बेखौ जों माने गोख्रोङै निन्दा खालामो आरो बेखौ लांनो होआ आरो जों बेखौ गाबथागोन जुजिगोन आरो आन्दलनखौ जों खालामबाय थागोन जों बेनि थाखाय गोबां सावरायनाय जाबाय दा जों सानबा खालामबाय सानबाल' नङा जों दिनै डिसिनि थ्रुयै गभर्नरनो मेम'रेन्डाम हरनाय जाबाय आरो कपि होबाय चिफ मिनिस्टार आसामनो ओमफ्राय बिएसनि सिएमनोबो होनाय जाबाय दा आरोबाव जों सेपारेटलि चिफ मिनिस्टारनोबो मेम'रेन्डाम हरनाय जागोन आरो फैगौ 17, 18, 19आव जोङो बिटिसिनि सेक्रेटारियेट मोखाङाव बिदिनो गाजा गोमजा दोले बोले हाजार मानसिखौ लानानै जों धरना होगोन बे बिटिसि सेक्रेटारियेट मोखाङाव धरना होनायनि खारना जाबाय 17, 18आव 18, 19आव बिटिसिनि मोनसे जथुम्मा जागोन बेयाव बिटिसिनि मिटिं जागोन दा बेखायनो बे मिटिं जानाय समावनो जोङो जोंनि समस्याखौ जोङो आवाज दिखांनो थाखाय बिटिसि सेक्रेटारि मोखाङाव 17, 18, 19 तारिखआव जोङो धरनानि हाबाफारि लानाय जादों जों बयबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायदों दा नैबे आबौमोनाबो एथ' बैसो बुरि जाबाय रुपनाथ ब्रह्मजों खामानि मावबोनाय गोदो बिसोरनो न'मोनबा दा बिथांमोन बेबायदि मानसियानो दिनैसिम ओंखारनानै जोंजों हस्पिटालखौ नांगौ ना बुंदों बिसोर नांगौ ना बुंदों बिसोरनि बायदि मानसिनि माने बाथ्रा होनब्ला जोङो थुलुंगानाय मोनो गोसोआव बोलो मोनो बेखायनो जों दिनै बांसिननिफ्राय बांसिन बोलो मोनदों
आरो बे बोलोखौ जों बांसिन फोरागोन आरो आइ आफा रायजो राजा बयबो दोले बोले बेयाव बाहागो लाफैनांगौ जों बयबो खावलायहरो शिफ्टिं करिব দিয়া নহ'ব বেচৰগাঁৱত যিটো মেডিকেল কলেজ হৈছে মেডিকেল কলেজ স্থাপন হওক থাকক তাতো মানে ভালকে হওক আমি তো কামনা কৰো আৰু আমাৰ ইয়াত যিটো ৰুণা ব্ৰহ্ম যিটো চিভিল হস্পিটাল এই চিভিল হস্পিটাল আমাৰ ঐতিহাসিক চিভিল হস্পিটাল ৰুণা ব্ৰহ্ম এজন ডাঙৰ কৰ্মী আছিলে বড়ো সমাজৰ এটা প্ৰথম এটা মন্ত্ৰী আছিলে তেখেতৰ নামত যিটো হোষ্টেল আছে এই হোষ্টেলখন ইয়াতে থাকক আৰু কিবা যদি লাগে ইয়াত ভালকে আৰু ভাল ভাল ইকুইপমেন্ট সফিষ্টিকেটেড ইকুইপমেন্ট আনক সেইটোৱে আমি চৰকাৰৰ ওচৰত দাবী কৰো এই হিচাপত আজি যে যিটো লৈ বাজিব বিচাৰিছে এইটো তীব্ৰ প্ৰতিক্ৰিয়া কৰি আমি আন্দোলন কৰিছো আৰু এই আন্দোলন আৰু কৰি থাকিম এই আন্দোলন ক'ত যাব এই ৰেলীটো ইয়াৰ পৰা আমি ৰুণা ব্ৰহ্ম চিভিল হস্পিটালৰ পৰা ষ্টাৰ্ট কৰি আমি ডিচি লৈকে যাব ডিচি অফিচত আৰু আকৌ আমি ডিচি অফিচত মেমৰেণ্ডাম ছাবমিট কৰি আকৌ ইয়াত বেক কৰিব বেক কৰাৰ পিছত আমি শেষ কৰিম এই কাৰ্যসূচীত কোন কোন দলৰ সংগঠনে দলতো বহুত আছে সংগঠনৰ যেনিবা এবিএমচিও আছে বনচিও আছে আমাৰ আশা আছে আৰু ৰাভা ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন আছে আৰু যিমান দল সংগঠন আছে ইয়াত এই মানে কিবা কংগ্ৰেছ চিটু আছে বিপেপ আছে প্ৰত্যেকটো দল সংগঠন ইয়াতে জমা আছে এই গতিকে এই দল সংগঠন কোনো মানে ইয়াত মানে পাৰ্টি হিচাপে হোৱা নাই পাৰ্টি নহয় এইটো মানে সামাজিক সংগঠন হিচাপে সামাজিক দাবী হিচাপে ছ'চিয়েল এটা মানে ক্ৰাইচিছ হৈছে হিচাপে এই এই সংগঠনটো এই কৰা হৈছে हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स स्पोकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन